गुदुं गुसु आपडेट्स लानानै फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। समायनायाथ' समायखाया, बर'नि दाब्लाब्ला मोखांखौ लानानै आरो बबेयावथो समायनो ना। समायाब्लाबो आङो चेनेलाव फैनाय जाबाय आरो नोंथांमोना मिथिनो मोन्दों भिडिअ'आ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै जोङो दिनैनि दिनाव बा नैबे समाव जोङो दा गोबां भिडिअ गोसारबाय थानाय नुनो मोन्दों। बेबायदिनो जोंनियाव दा दान्थे बिदान्थेया सोलिबाय थासिगोन, खारन मोनसे मा होननानै बुङो बेखौ हानजा, मोनसे हानजाया दिनै फुरा डाबल जिर' जानो थांबाय आरो दा गोबाङा गोबां खोथा बुंबाय थाखासिगोन, जोङो नुनो मोनलांबाय थासिगोन, नायलांबाय थानोसै, बेबायदिनो आपडेट्सफोरा फैबाय थागोन, बानायनो सानाबाबो बानायनो गोनां जानानै फैसिगोन आरोना। थ' फैबाय थाथोंसै, माथो बुंबावनो, फैखागोन। आरो गोबांफोरा लिरगोन फेसबुकावहाय, जुगानो बेनो, ससियेल मिडियानि जुगावहाय बयबो गावबा गाव मतामतफोरखौ मानसिफोराहाय होबाय थाखासिगोन आरोना। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों आङो जिथुनिखि टाइटेल बा थाम्बनेलावहाय होनानै होदों। थ' सावरायलांनि, जोङो जागायजेननायनिफ्रायनो नायगोन, बेबायदिनो स्टार्टिंनिफ्राय। थ' जोङो सावरायनि, जोंहा नैबे बर' जाथिनि सायावहाय सावरायनि। बेबायदिनो थेर बेथेर जामारबाय नामा बर' जाथिया? आरो जुदि जादोंब्ला बिनि आन्दोआवहाय सोर दङ? आरो बर' जातिखौ सोर बेबायदि थेर बेथेर खालामखो? मा गेम गेलेखो? बेवहाय मा प्लेनिं बाहायखो? आरो बेवहाय मा मास्टार माइन्ड दं ना? थ' जोङो बयबो मिथिनो मोनखायो। आरो बियो दिनैनिल' नङा, गोबां दिन सिगांनिफ्रायनो प्लेनिं खालामनाय। जोङो प्लेनिंखौ लोगो लोगो माब्लाबाबो जोङो हमनो हाया। दिनै 50 बोसोरनि उनाव हमनो हागोन किसुमानखौ 10 बोसोरनि उनाव हमनो हागोन, आरो किसुमानखौ 5 बोसोरनि उनावसो जोङो हमनो हागोन, नङा होमबा? थ' जोङो मिथिलांनो मोनगोन आरो नुलांबाय थानो मोनगोन। थ' सावरायलांनि रायजोफोर, आरो गोरोन्थिफोर जायोब्ला आङो बयनियावबो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय नैबे भिडिअ'खौ लाबोनायावहाय। थ' बिदिब्ला जागायलांदिनि। जोंनियावहाय ओरैबायदि मोनसे ट्रेन गोलाव, गारि गोलाव ना, गारि गोलाव सृष्टि खालामबाय। बे ट्रेनखौहाय सोर सृष्टि खालामखो आं मिथिया, आरो माबे मेलेमजों सृष्टि खालामखो आं बेखौबो बुंनो हाया, आरो माबे टेलेन्टजों सृष्टि खालामखो, आरो मा जानानै इमान ब्रेन खालामनानै सृष्टि खालामखो आङो बेखौबो दिनैहाय बुंनो हानाय नङा। आरो बिनि आन्दोआव सोर दं आं बेखौबो बुंनो हानाय नङा आरोना। थ' सावरायलांनि। जोंनियाव ओरैबायदि मोनसे दिनैनि थासारिसिम, बा दिनैहाय 2026 सनसिम बर'फोरनि गेजेराव मोनसे ओरैबायदि गोलाव ट्रेन खारबोबाय थानाय जोङो नुनो मोन्दों। हिस्ट्रि बा जारिमिन होननानै बुंनो हायो जोङो। दा बेफोरो हिस्ट्रि जानानै थाथों। जोङो दिनैहाय सोरबा नुथों बा सोरबा नायथों बा आंल' एकदम गोरों होननानै नैबे बाथ्राखौ आं बुंनोबो सानाखै, आरो बेबायदि साननानै आङो भिडिअ'खौबो लानानै फैनाय जायाखै। जास्ट मेम'रि जानानै थाथों, आरो फैबाय थानाय सामाबो एसेब्लाबो नायसननानै बा नुसननानै मिथिनो मोनथों होननानै आङो नैबे भिडिअ'खौ लानानै फैनाय जादों। दा जोंनियावहाय मा गेम सोलिदों जोङो बयबो मिथिनो मोनखादों। थ' दिनै बर'नि गेजेरावहाय, आरो गोबां बाथ्रा बुंबा मानसिफोराहाय कमेन्ट्सआव लिरनो हागौ, नोंलाय मा बर' जाथिनि खामानि मावदों, बा माब्ला मावफेरा, बा माब्ला ओंखारफेरा। दा जोङो बड'लेण्ड मुभमेन्टनि खोथाखौ बुङोब्लाबो माब्ला रेल लामायाव थांफेरा, आरो माब्ला राजा लामायाव थांफेरा, बेबायदि गोबांफोरा बाथ्रा बुंनो हागौ बा कमेन्ट्सफोर लिरनो हागौ। थ' जों बेबायदि कमेन्ट्सफोरखौ लिरनानै लाब गैया। दा जों सावरायलांनि, भिडिअ'आ एसे गोलाव जागोन, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आंनि दिनैनि मेन टपिकआ बेनो, बर' जाथिया थेर बेथेर जामारदों नामा? आरो जुदि जादोंब्ला सोर दङ बिनि आन्दोआवहाय? थ' आङो बुंनो हानाय नङा आन्दोआव सोर दङ, खिन्थु सावरायलांनि। जोङो जेब्ला एसे सिगांनिखौ जोङो नायहरनांगोन दै, सिगांनि पेरियडनि समखौहाय जोङो गारबोनाय माखासे दिनखौहाय जोङो नायहरनांगोन, अब्ला जोङो मिथिनो मोनो ना। थ' बेबायदिनो आफादफोर दङमोन बर'नि गेजेरावहाय, बेबो जोबनायखौ नुनो मोन्दों। मा आफाद आं बेफोरखौ नाम साम जेबो लाबाय थानो सानाखै।
जोबलांनाय नुनो मोनदों आरो जोङो फैयै फैयै नैबे 2026आवबो आरोबाव जोङो बेबायदिनो जि दङमोन बेखौबो जोङो जोबफैनायखौ दिनैहाय जोङो नुनो मोनदों। बुंनो थाङोब्ला जोंहा दा फारसेनिफ्राय मोनफा मोनफा जोङो गोमालांबाय थानायखौसो नुनो मोनदों। नाथायबा आपग्रेडसो जानांगौमोन ना, खिन्थु दिनै जोङो जोबलांबाय थानायखौसो नुनो मोनदों। जाहोना मा? मानि थाखाय बेबायदि गोमोरलांबाय थादों मोनफा मोनफा? आरो बेबायदिनो गासैबो गोमोरलांजोबगोन नामा? आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि आफादफोरखौहाय डिसबेन्ड खालामनायनि आन्दोआवहाय मा गेम दङमोन? थ' जोङो साननानै नायोब्ला बयबो फारि फारियै मिथिजोबलांनो मोनखाबाय खोमा ना? मोनफा मोनफा बेबायदिनो जोबबोदों। खायफाया बेबायदिनो जेलाव हाबनानै थानो गोनां जादों आरो बेबायदिनो गोबांथार ना? थ' जोङो बेबायदि जोबलांबाय थानायखौ जोङो दिनैहाय नुनो मोनदों। थ' एसे सावरायलांबावदों। बेखायनो आङो बुंनो नागिरदों जे बे ट्रेनखौहाय मबे मेलेमजों बानायदों आरो मा जानानै बे ट्रेनखौ सृष्टि खालामदों आङो मिथिया। थ' बेबायदि गंसे गोलाव ट्रेन जोंनियाव खारगासिनो आरो बियो खारै खारै खारनानै बबेयाव स्तब्द जाहैगोन आङो बेखौबो बुंनो हानाय नङा। दा जोङो नुलांबाय थानो मोनगोन। जेब्ला जों आवगोलनि सम बा आवगोलनि एसे पिरियडखौ जोङो नायहरोब्ला जोङो मिथिनो मोनो जोंहा बे समावहाय मोजाङैनो जोंहा BPFआनो ओरैबायदि मोजां माने मजबुत सरकार सलायबाय थाखादोंमोन नङा होमबा? थ' जोङो बयबो मिथिनो मोनखायो बे समावहाय जोंनियाव मोनसे मुभमेन्ट फैबाय, आन्दलन फैबाय, बेबायदिनो बर'लेण्ड सोमावसारनाय फैबाय। थ' एबसुनिफ्राय लानानै बेबायदिनो UPPLनिफ्राय लानानै जियानो जाया मानो गासैबो बर'फ्रानो खौसे जानानै दिनै बेबायदि मोनसे मुभमेन्ट खालामबाय। जोङो मुभमेन्ट खालामनायखौ गाज्रि मोनाखै रावबो आरो बयबो मोजांखौनो मोनदों ना? आरो बेबायदिनो गोलाव सम बेबायदि मुभमेन्ट खालामबाय, सोमावसारबाय, राजा लामा गाथेबाय, बेबायदिनो ट्रेन लामा जथेबाय, बेबायदिनो गोबां खस्थ' खालामनानै बेबायदि माने मुभमेन्टफोरखौ खालामबोबाय। दा बिनि उनावहाय जोंहा खालामनायसिम गासिबो थिगानो दङमोन। खालामनायनि उनावहाय जोङो बेबायदिनो माने सरकाराबो निस्सय खोनाहैबायमोन खोमा बे समावहाय, सरकारनि खोमायाव हाबहैबायमोन जानांगौ। बिसिम जोंहा थिगानो दङमोन। नाथाय जोंखौ दिनै गुबुनफोरा बेबायदि निस्सय एसेब्लाबो नायहरदों जानांगौ। बेबायदि आन्दलन बा मुभमेन्ट खालामबाय थानायखौ माबोरै स्टप खालामनो हागोन बा माबोरै मुख्रा मारिनो हागोन, थ' बेखौ एसेबाबो नायहरदों जानांगौ। आरो बेवहाय खायदा खुयदा खालामनानै बायदिसिना माबा मोनसे खायदा खुयदा खालामनानै बेवहाय जोङो मुख्रा मारिनानै दोननायखौ जोङो नुनो मोनबाय। खेवनो हायि खालामनानै दोनबाय बे मुख्राखौहाय। बरिया मोजाङैनो मारिखाबाय आरोना, जा मोजां मारिनांगौ बेखौ मारिखाबाय। दा जोङो फैदो एसे उनावहाय एग्रिमेन्ट फैबाय जोंनियावहाय। जोङो बेबायदि एग्रिमेन्ट जानायफोरखौ जोङो नुनो मोनबाय। बेबायदिनो BTR नामा फैबाय। बिनिफ्राय जोंनियाव बेवहाय बेबायदिनो बर'फोरनियाव जिबायदि आफाद दङमोन बे आफादाबो लासैनो बेबायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों फैबाय। एग्रिमेन्टनि गेजेरजों फैनानै जोङो बेबायदिनो बयबो लांदां माने उदां अख्राङाव नुजाफैजोब्बाय नङा होनबा? थ' जोङो नुनो मोनदों बेबायदि मोनसे गोलाव ट्रेन जोङो खारबोबाय थानायखौहाय। बिनि उनावहाय फैयै फैयै जोङो इलेक्सननि सम सफैनायखौ जोङो नुनो मोनबाय। दानिया बेवहाय बेबायदिनो इलेक्सनफोरा जाबाय। जोङो इलेक्सनावहाय BPF, UPPL जोङो बेबायदिनो बेवहाय नुनो मोनलायबाय जोंनि गेजेरावहाय। आरो बे इलेक्सनावहाय BPFआ देरहाबाय 17टा
बिनिफ्राय जोङो नुनो मोन्दों UPPLआ देरहाबाय 6टा ना 7टा एक्जेक्टलि आङो गोसोआव गैला। थ' जायखिजाया देरहाबाय। मा बै समावहाय BPFआ सरकार दानो हायामोन नामा? 17टा देरहानानै BPFआ सरकार दानो मानो हायासै बै समावहाय? बे मोनसे सोंलु। बै समाव जोङो BPFजों ज' जानानै सरकार दाजानो गिनानै माखासे जोङो बेवहाय प्लेनिंफोर जोङो बाहायनाय नुनो मोनबाय। बेनो जाहैबाय लिलि हटेल ना मा बुङो आङो बारा मोजाङै मिथिया। बेबायदिनो हिसाब मथे जाय बांसिन देरहादोंमोन बेजोंहाय सरकारा जानांगौमोन जेनुइन बायदिब्ला। बेनि उनावहाय जोङो नुनो मोन्दों दिनै जाय 6टा बा 7टा देरहादों थ' बेजोंहाय सरकारा दाबाय लिलि हटेल खालामनानै, जिहेतु एग्रिमेन्टआ सिगाङावनो जाग्रोबाय ना। आङो बेखायनो गंसे ट्रेनजों रुजुदों। बे ट्रेना ओरैबायदि खारबोगासिनो दङ आरो बे ट्रेनखौ सोर सालायदों आं मिथिया, खारबोगासिनो दङ। बेनि उनाव जोङो नायोब्ला नुनो मोनो इलेक्सना जेब्ला जोबनायनि उनाव रिजाल्ट फैनायनि उनाव लिलि हटेल जाखांनायनि उनावहाय फाइनेलि UPPLनि सरकार जानायखौ जोङो नुनो मोनो BTRआवहाय आरो BTR जाबाय ना। थ' जोङो बयबो नुनो मोनो, जोबोद रंजानाय मोन्दोंमोन गोसोआवहाय। आरो जोङो दा बिनि उनाव जोङो नायबावनि मा जादों। बेबायदिनो जोङो दानिया 5 बोसोरनि उनाव नायदिनि 5 बोसोरखौ UPPLआ सलायबाय BJPजोंहाय बा बिबारजों सलायबाय। बेबायदिनो दा जोङो 5 बोसोरनि उनाव जोङो नुबाय फैयै फैयै बड'लेण्डआव बा BTCआवहाय बेबायदिनो इलेक्सन फैबाय। इलेक्सनाव फैनानै UPPLआ माखासे जेननाय आरो बे जेननायानो फुरा नैबे बिधान सभासिम जेननायानो जेननाय। बेवहाय जेनबाय आरो जोबस्रांबाय, गासैखौबो माने बेवहाय फोजोबस्रांबाय, डिस्ट्रय खालामबाय, सिंस्रिखौ बुफायखाबाय आरो जि बुफायबाय बियो डाबल जिर' ओरैबायदि माने फोजोबबाय, माने बियो साफा। थ' जों दिनै बिनिफ्राय मा बुजिनो हादों? गोरोन्थिया सोरनि? UPPLनि ना BPFनि ना सोरनि? थ' जोङो दिनैहाय बुजिनो मोनो मोनफा मोनफा जोङो दिनैहाय जोबलांबाय थानायखौसो नुनो मोनो। बै समावहाय BPFआ इमान सरकार दानो सेस्था खालामब्लाबो मानो 5 बोसोरनि थाखाय UPPLजों सरकार खालामखो? बै समाव BPFजोंबो हायोमोन। इमान नारा नाथा सेस्था खालामबाबो मानो BPFखौ सरकार दानो होआसै बै समाव? बेवहाय मा गेम दङमोन? दिनै जोङो नुनो मोन्दों माबेनिफ्राय माबेजों फिदिंलांगासिनो दङ ना, आरो फिदिंगासिनो दङ। नंगौ दिनै सरकारा जोंनो होदों गासैखौबो होजोबदों। साकरि बाकरि होदों, बेबायदिनो थाखा फैसा होदों, माइरंनिफ्राय होदों, दालिनिफ्राय होदों, सिनिनिफ्राय होजोबदों। गासैखौबो दिनैहाय सरकारा जोंनो होदों, जोङो बेखौहाय मानिदों। नाथाय बेजों लोगोसे जोंहा माबाफोर सिं बेबायदिनो जोंनि जाथिनि माबाफोर खहा जानो थांदों नामा, बा जोंहा बेबायदिनो गोमालांबाय थादों नामा? मोनफा मोनफा बेबायदि जोबस्रांलांबाय थादों नामा? मानोथो खालामनायमोन बैफोरखौहाय ना? थ' दिनै बेबायदिनो मुभमेन्ट खालामबाय। मानो खालामनायमोन? दिनै गासैबो माने पावार आरो फैसायानो बेबायदि खालामजोब्बाय नामा? बायजाजोब्बाय नामा? सोंलु जानानै फैयो ना। जिथु BTR एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टखौ मानो खालामखो? ड्रामासोमोन नामा? बे नाटकसोमोन नामा? थ' दिनै बड'लेण्डबो नांला होननानै फैबाय। दा मा बिगोन? बड'लेण्डखौथ' नांला होनना फैखाबाय आरो मा बिगोन दा? सिगांनो नांला होनना फैबाय ना, दा मा बिबावगोन? दा गोरोन्थिया सोरनि? BPFनि ना UPPLनि ना सोरनिबा? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फै। आं गोलाव खालामनो सानाखै, बारा आङो बुंबाय थानो सानाखै, बुंनांगौखौ बुंखाबाय। आरो जोंनियाव मा ट्रेन खारबोगासिनो दङ आरो बबेसिम खारलांगोन, माहाय थाबथाहैगोन,
जेबो मिथिया आरो दा उननि समाव मा जालांगोन जोङो बेखौबो जोङो नुनो मोनगोन। थ' ओरैनो माखासे आफादफ्रा डिसबेन्ड जाबाय आरो जोबस्रांबाय। थ' दिनैहाय फैयै फैयै आरो जि दङमोन बेबो दिनै डिस्ट्रय जाबाय आरो सिखारनो हाला। जिखिनि दंमोन बेबो डिस्ट्रय जाबाय आरो सिखारनो हाला। सारा जिन्दगिनि थाखाय बेबायदि माने बुफायनानै दोनबाय। थ' जोबोद दुखुनांथाव। दा जोङो गावजों गाव जोङो नांज्लायबाय था। बर' जाथिखौ थेर बेथेर खालामनायनि आन्दोआव सोर दङ आरो मा दङ बेवहाय, मा गेम दङ? थ' जोङो दिनैहाय गावबा गावनो बयबो जोङो दिनैहाय मिथिनो मोनो। थ' रायजोफोर, आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै। जोङो दा गावजों गाव बेबायदिनो फेसबुकफ्राव नांज्लायज्लायबाय थाबानो जासिगोन। माथो बुंबावनो, नुनोनो मोनबोगासिनो, बेखायनो आङो बुंदों। थ' जोङो नांलायलायबाय थानाय नुनो मोनसिगोन, बेनो आरोना। आं गोलाव खालामनो सानाखै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।